नंगौ बे समाव आं दायो दङ सारिदुवारनि बालिपारा दखरानि सिङाव थानाय माखासे बर' गामि ओनसोलाव आरो बे समाव नोंथांमोननो जों बड'लेण्ड बुब्लि गासैबो नायगिरि नोंथांमोननि गेजेराव जों दिन्थिगासिनो जे थांनाय साननैसो सिगांसो रायजो सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 47टा गामिखौ फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेज आरो एफआरसि भिलेजखौ गासै 47टा गामिखौ BTRआव सोसननाय जासिगोन होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोरमायदोंमोन आरो बेखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायगासिनो दङ आरो बे गोजोननायफोरखौ एबा आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाब जायगायाव गोबां रंजानाय एबा गोजोननाय फोरमायदों हामलायथि बावदों लोगोसे रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो गोबां मान बावनाय एबा गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं लोगोसे आरो जाखिनि ओनसोला हाबसनाखै बेखौबो थाबैनो सोसननो थाखाय गोबां खावलायनायखौ जों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं थिग बेबायदिनो दिनै आरो जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मावख'निफ्राय फैनाय एबा थामहिनबा क'क्राझारनिफ्राय फैनानै दिनै जों बे सारिदुवारनि बालिपारा दखरानि सिङाव माखासे ओनसोलाव जों बेरायदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मा फोरमायो लोगोसे मा खावलायो आरो मा गोजोननाय फोरमायो जों नोंथांमोननो मोनफा मोनफा दिन्थिलांनो थाखाय जों आखायाव लागोन दा जों गिबियावनो जों नोंथांमोना नुना मोनदों जे गोबां रायजो राजाफोरा बेयावहा दिनै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माखासे सरकारखौ एबा प्रमद बर'खौ मा फोरमायो दिपेन बर'खौ मा फोरमायो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मा फोरमायो जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिलांगोन थिग बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोरा बेयाव ज' जानानै खौसे जानानै गसंनानै दं जों साफा नोंथांमोननो जों दिन्थिलांनो नाजागोन जों गिबियावनो जों रायजो राजानिफ्राय जों मिथिनो नाजागोन दे बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन जे आथिखालावहा BTRआवहा गासै 47टा गामिया सोसन जादों आरो माखासे हाबसननायबो खोथा उनाव हाबसनगोनखौबो मिथिना मोननाय जादों दा बे समाव आथिखालाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा BTRनि सागानगिरि बिथांमोननि सायाव मा फोरमायगोन नोंथाङा गोजोननाय थाबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम दा जों सनितपुरबासि जानानै जों गिबियावनो धन्यबाद बावग्रोनांगोन गिबियावनो जों भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौ जों धन्यबाद जासिग्रोनांगोन आरो बिनिनो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौबो जों धन्यबाद जासिग्रोनांगोन आरो लोगोसे जोंनिनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जों धन्यबाद जासिनांगोन आरो बयनिख्रुइबो जों रोजासिन साबायखर बा धन्यबाद होसिननांगोन जोंनिनो BTRनि चिफ प्रमद बर' सारखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बिराद रंजानायजों लोगोसे जों खुसिजों दिनै धन्यबाद जासिनांगोन जिहेतु जोंनि बे सनितपुर बासि जानानै जों बेखौनो जे खावलायनो सानो जोंनि बे सनितपुर बिश्वनाथ आरो मा होनना बुङो गहपुर हालामनिफ्राय 47टा गामिया सुसन जाबाय जों बेहाय बहुद गोजोननाय दं आरो बेहाय थालांनाय आद्रा गामिफोरखौ जे जों थाबैनो सुसन जानो लुबैदों जे बिनिखायनो जों जे खावलायहरो दिनैहाय बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे जोंनि माने थालांनाय आद्रा गामिफोरखौ जे सारमोना थाबैनो सुसननांगौ जे सुसननो थाखाय जों खावलायहरदों रायजोनि जानानै आरोहाय जों बेखौनो जों माने खावलायहरनो सानो जे जों माने सारमोनखौ जों बेवहाय जों आह्वान खालामो बा जों बेहाय हांख्रायहरो जे जोंनि बेहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा फैनांगौ आरो जोंनि बेहाय BTRनि चिफ प्रमद बर' साराबो बेहाय जोंनि बेहाय फैनांगौ मानो होनना बुङोब्ला जों दिनै माने बे गोजोननायजों लोगोसे सारमोनखौ जों माने रायजो राजाफोरा जोंनि बे सनितपुर बासिनि बिश्वनाथनि आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा माने सारमोनखौ बरायनो थाखाय पुरा थाग थियारि जानानै दं बेनिखायनो जों सारमोनखौ माने रायजोनि जानानै हांख्रायनाय थाबाय गोजोन्थों निश्चय बे समाव जों उनाव आरो बिथांनियाव जों मिथिबावगोन आरो बे समाव जों आरो गामिनिनो रायजो राजानिफ्राय फैनो हानाय नुजाथि फैनो हानाय बिथांमोनजों मिथिनो नाजागोन बे समाव नोंथांमोना सनितपुर जिल्ला हिसाबै एबा सनितपुर जिल्लानि थागिबि नोंथांमोना दा मा बुंगोन बे समाव नोंथांमोना BTRजों लोगोसे हाबफानायखौ लानानै गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनाय साफ्रोमबो मावथि फारियाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारिदुवार हालामनि जानानै जोंनि बालिपारा आन्चलिकनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरनि जानानै आं अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय जोङो दिनै गोजोननाय मोन्दों थांनाय एसे सिगां सान आसाम केबिनेटआव थांखि लानानै जिहेथु 47टा गामिखौहाय बिथांमोना सोसनबाय BTRआव माने एक्सटेनसन खालायबाय आप टु गहपुरसिम दा बेनिनो जोंनि बालिपारा हालामाव मात्र 2 गामियाल' सोसन जादों एरालिलगा आरो सथाय दा बावहाय जोंनि बे हालामाव जोंनि बे बालिपारा हालामाव बर' गामि हिसाबै more than 100 दंबावो गामि हिसाबै जोंहा 100थानि बारा गामि दङ
बेवहाय फिसा फिसा सुबाफोर दङ जोङो दिनै गोबां आसाबादि गोबां मिजिं थिनानै दङ मानो होनबा बावहाय जोङो संसार जानानै 50 बोसोरनिबो बांसिन जों सम बारहोबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा हादान सिफायनायफ्रा थैनानै थांबाय दिनै जोङो बे अबस्थायाव मोनफैदों प्रमद सार दैदेननाय बै समनि आबसुनि लिडारशिपआव गोबां रायजो राजाफ्रा बेनिफ्राय लैहोर लैहोर थांनानै मोनफ्रोमबो आन्दालनखौ जाफुंनांगौनि सार्थआव गांनाय उखैनाय बानाय मेंनाय गैयाजासे बालिफारायावनो जा ढेकियाजुलियावनो जा तेजपुरावनो जा जोंनि सारिदुवारावनो जा मोनफ्रोमबो आन्दालनखौ जाफुंसार खालामदों निश्चय प्रमद सारा गोसोआव दङ आरो जों लोगोसे बिनिनो उइटनेस हिसाबै आं बे समाव बालिफारा दखरानि आफादगिरिमोन दिनै जों गोजोननाय मोन्दों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु एकर्ड मोनसे जाबाय BTR एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंनि गोसोआ निरासा मोनब्लाबो जोंहा मोनसे मिजिं थाबाय देयर इज ए सिंगल हप दैट इज हप फ्रम द डेट एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जों माबा मोनसेबाबो मोनसिगोन माबा मोनसेबाबो जासिगोन जोंनाव मोनसे गोसोआव कन्फिडेन्ट फैबाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै 2006 मायथाइयावहाय फरेस्ट डुवेलार एक्ट मोनसे आयेन पास जाबाय बे आयेननि गेजेरजों बेफोर गामिफ्रा दासिमबो मावफुंजायाखै अर्थात फरेस्ट भिलेज सिकिउरिटि मोनाखै बेनिखायनो बे बेलायाव आं खावलायगोन जोंहा more than 80 गामिफ्रा FRC दानानै क्लेम खालामबाय दङ दासिमबो मोनफुंनो हायाखै अन्नानै जाहाथे बे बेलायावबो जोंनि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' सारा गाइडेन्स लानानै जेन जाफुंहोयो दिनै जों मोनथिदों जेब्ला आं सोंदोंमोन सार जोंनि गामिफ्रा माब्ला हाबगोन जोंहा FRC जायाबा हाबगोन ना हाबा सारा बे समाव फंसे खोथा बुंदोंमोन बेथ' FRCजों जेबो खोथा गैया नाथाय दिनै जों मोनथिनो मोनबाय जे FRC नङाब्ला अर्थात सरकारनि माबायाव मुङा थिसनाबा दिनै सोसननायनि लामाया गोथे बेनिखायनो आं खावलायो जे अति हिग्रे नैबे FRCनि गेजेरजों जोंनि गामिफोरखौ जाहाथे टाइटेल सार्टिफिकेट मोनहोनानै BTRआव हाबनायनि लामाखौ जेन मोनसे क्लियार खालामनानै होयो जों दाबो आसाबादि जोङो बिथांनि सायावनो 100% जोङो नेनानै दङ जों हामबाय होगोन बे समाव एबसुनि दैदेनगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिथु मोनसे मोजां राहा लामा जोंहा मोनगासिनो दं थांगासिनो दं आरो बे समाव जों हामबाय होगोन BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावबो माखासे इनिसियेटिभनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे मोजां मोनजिं जोंबो थांनानै थानो हागोन जोंबोथ' BTRनि सासे नागरिक जानानै जोंनि जौगानायनि जों खामानि मावनो हागोन बेवहाय जोंहा गोबां मिजिं दङ बेनिखायनो हामबाय होदों आसामनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो बिथांनि दैदेननायाव जोंनि बे ओनसोलफ्राबो मोनसे समाव जौगानाय ओनसोल जागोन दिनै जोङो नुदों लामा मोनसे बावहाय गैया जोङो 50 बोसोर बावहाय संसार जाबाय दासिमबो जोंखौ पन्सायतआव जोंखौ सोआ जोंनि सोलिबाय थानाय मा होनो सथिया समस्तिनि जिथु MLA बिथाङा दा नर्दवार जाहैबाय बिथाङा 100% जौगानायनि बाहाय बे खामानि लाया मानो होनबा बे जोंनि जौगानायखौ बे सैया बेनिखायनो जोङो नैबे BTRनि गेजेरजों जिहेतु जोंहा नर्म्स दङ माजबादनिफ्राय लानानै ओरै गहपुरसिम जों कन्टिगुवास बर'फ्रा गोदोनिफ्राय रायजो जाबोदों बे हाजो सेरफाङाव नुगोन आंनि एसे साहानो दङ हाजोआ बे हाजोनि सेरफाङाव बर'फ्रा आलो गोजोनै रायजो जाबोदों आरो बावहाय जोङो जौगानानै थानो लुबैयो बावहायबो जोङो BTR लिरनो लुबैयो बेवहायबो जोङो BTRनि जानानै BCDC जानानै जौगानायखौ लुबैयो आरो फैबाय थानाय 2025आव BTRनि इलेक्सन जागोन MCLA फोरनि बावहाय जों भट होनो मोनगोन होननानै जों आसा थिबाय गोजोन्थों निश्चय बे समाव नोंथांमोना मिथिना मोनबाय जे बिथांमोना फैगौ 2025 मायथाइयाव काउन्सिल एबा BTRनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थियाव बिथांमोना कम्पालसरि बिसायख'थि एबा भट थुनो मोनगोन होनना बिथांमोना मिजिंथिदों आरो लोगोसे जा ओनसोलफोरा BTRआव हाबसोनो गोनां हाबसनाखै बेखौबो थाबैनो हाबसन होनो थाखाय बिथांमोना सरकारनिसिम खावलायदों आरो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव जों लाना फैगोन आरो मिथिनो नाजागोन दा बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन दा नोंथांमोननि ओनसोला BTRआव हाबनो थांगासिनो दं आरो गोदो माब्रैमोन नोंथांमोननि थासारि आरो दा थासारिया माबायदि जाखो BTR एकर्डनि आफ्टार BTR एकर्डनि उनाव खुलुमनाय थाबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो गिबि गिबियावनो आङो साबायखर बावदों जोंनि दिनै BTRआव जिथु 47टा गामि हाबनायनि बेलायाव आङो मानगोनां प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो आं रोजा रोजा साबायखर बावदों नैबे समाव जे 2020नि जिथु थामथि एकर्ड BTR एकर्डनि गेजेरजों जों दिनै सनितपुर बाखि हिसाबै आं बिराद गावखौनो गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला बै समाव जोंहा दिनै आर्मि पुलिस आरो फारसेथिं जोंनि गथ' गथाय फरायनायनि बेलायावनो जा बेपार बिजनेसनि बेलायावनो जा जेथिंबो जोंहा बिराद उसुबिदा दंमोन नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननाय
दिनै आबसु मोनथाम फेक्सन NDFBनि बिथांमोननि जितु एकर्डनि गेजेरजों BTR सुक्ति जाबाय बे BTR सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै सनितपुर बाखि हिसाबै जों गासै रायजोआ बिराद गोजोननाय फैदों आं बेखौनो गोजोननाय फैदों होनना सानो जोंनि बै समाव जि थासारि दंमोन दिनैनि समाव बे थासारिया गैया जोंनि फंबाय बिनानाव जोंनि गथ' गथाय बयबो दिनै गोसो खुसि फरायनो हादों बेपार बिजनेस बायदिसिना खालामनो हादों आबाद मावनो हादों बेनिखायनो आं रोजा रोजा साबायखर बावदों BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ दाखालि बावैसो 41टा गामि जितु हाबदों बिनि उनावबो जोंहा सनितपुरनि जितु दा सारिदुवार एरिया नैबे एरियायाव गोबां गामिया थालांदों बेनिखायनो नैबे थालांनाय गामिखिनिखौबो थाबैनो माने सुस्रांनो थाखाय आं मानगोनां CM जितु प्रमद बर' सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो मानो होनोब्ला जोंफोरबो दिनै BTRआव थानो थाखाय जोंहा बिराद खुसि एबा गोदोनिफ्रायनो जोङो नाजाबाय थादोंमोन मोनसे समावथ' जों आसा खालामाखैमोन माने थानो मोनगोन ना मोना नाथाय दा एसे माने दा 41टा गामि हाबनाय लोगो लोगो जोंनि गोसोआबो एसे गोजोननाय फैदों जानो हागौ जोंनि थालांनायखिनि गामियाबो सुस्रांजागोन गतिके फैबाय थानाय समाव जों BTRआव थानानै दा BTRनि जितु VCDCनि दाथ' जोङो हमनानै ला पन्सायत गैया नालाय VCDCनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि आनडेभेलपमेन्ट जानाय गामिफोरखौ जों डेभेलपमेन्ट खालामनो हानायनि खाबुखौ मोनगोन होनना आं मिजिंथिनानै आं मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ नेक्स्ट समाव जोंनि थालांनाय गामिखिनिखौ सोसोनो थाखाय आं गोरै बिथांखौ रिकुवेस्ट खालामहरबाय निश्चय बे समाव बिथाङा खावलायदों आरो गोजोननायखौबो फोरमायदों आरो लोगोसे जाखिनि आद्रा दङ बेखौबो थाबैनो खामानि मावनो थाखाय आरो ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय आरो ओनसोलावहा एबा बिथांमोना BTRखौ लिरजानो खोब लुगैदों आरो बे समाव जों मिथिबावनो नाजागोन जे मा फोरमायो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा लोगोसे प्रमद बर' बिथां लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो मा फोरमाय जों मिथिगोन बे समाव मा फोरमायो दा नोंथाङा खुलुमनाय जासिग्रोबाय बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिनानै जोङो दा बेसेबांबा दुखुनि गेजेराव दङमोन खिन्थु दा जोङो एसे सोरांनि माने लामाखौ नुहुरदों जोंहा चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जितु इनिसियेटिभ लादों लोगोसे जोंनि अनजालु जोंनिनो एखेबारे आमाय थुख्ल' होननानै बुङो चिफ प्रमद बर' सार बिथांखौबो आङो हामबाय होनबाय आरो लोगोसे जोंहा एबसुनि जिथुनिखि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय लोगोसे आङो गासिबो मावथिफारिया जोंनि दा BTRनि गासिबो मावथिफारियानिसिम आंनि खुलुमनाय अननायखौ जासिहरबाय हसायैनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि जिथुनिखि माबाफ्रा आसाबादि आसाजों जों थांनानै थादों आरो जों गोदोनिफ्रायनो बायदिसिनानि खस्थ'नि गेजेरजों जों बेयाव सोलिनानै दङ दिनै आङो बेयावनो थानानै साख्रि मावनानै आं रिटायार जाबाय दा जोंनि जिथुनिखि गामि ओनसोलफ्रा डेभेलप जानांगौमोन जायाखै मानो होननानै बुङोबा जोंनि सुबिदाफोरखौ होनो नागिरा माखासे MLAफोरा जोंखौ सिला मेगनजों नोजोर होयो बेनिखायनो जोंनि बे ओनसोला डेभेलप जायाखै दा जोङो आसाबादि जों बहुद मोजां मोनदों जिथुनिखि 41 जिथुनिखि बर' माबाया एक्सटेनसन जाबाय गहपुरसिम बे जोंनि थाखाय जोबोद खाबु गोनां सुबिदा होननानै जों सानो मानो होनबा सानजाहा जोंहा जोबथारनायसिम लाखाबाय बारायलांबाबो जोंहा बाव माबा गैलिया खारन जोङो मिथिबाय बेनिसिम जेनेबा ओरैजाय सोनाबनि जिथुनिखि थालांनाय गामिफ्रा निस्सय सोसनजागोन जों बेखौ मिजिं खालामो आरो निस्सय बेयो जाफुंगोन आरो बे जाफुंनायनि हाबाफारिखौ जोंहा प्रमद सारानो मावथारनांगौ एबा जोंनि बे जिथुनिखि जोंहा खोरोमदावारि बिथाङाबो जोंनिनो बे माबानि जितु कमिसननि मेम्बार बिथाङाबो नायनानै जोंनि बे ओनसोलखौ सोसननांगौ मानो होनबा जोंनि ओनसोला जोबोद दुखुथिया गामिनि ओनसोल आरो हाजो सेरफाङाव थानाय बेसेबांबा बर' गामि दङ बे बर' गामिफोरखौ जाहाथे गोख्रैनो जोंखौ फैबाय थानाय BTRनि इलेक्सनाव जाहाथे जोंबो भट गावनि मुल्यबान भटखौ होनो हायो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय
आरो जोंनिया दुखुआ जोबनाय नङा मानो होननानै बुङोबा जों गोजोननाय मोनदों फारसेथिं जोंहा एसे दुखु दङ मानो होनबा जोंनि ओनसोला दासिमबो एफआरसिनि आन्दाराव दंमोनबाबो फरेस्ट डिवेलार एक्ट 2006नि जिथुनिखि बे कार्यकरि जायाखै कार्यकरि जायोब्ला जानांगौब्ला जोंहा चिफ सारा एसे नोजोर होनांगोन बे ओनसोलाव अबयसे फैनानै बिथाङा तेजपुराव सावरायदों खैबारबार तथापिও बिसोरो माखासे बे मावथिफारि आसामनि जिथुनिखि माबानि सरकारनि जिथुनिखि मावग्रा बिथांमोननि मावैनि थाखाय हेमाहिनि थाखाय बेबायदि उन जानानै थालांदों बेनिखायनो बिथाङा बेफोरखौ माने नोजोर होनानै जोंनि बे ओनसोलखौ थाबैनो गोख्रै जाहाथे जोंनो थिसननायनि लाहार फाहार खालामो खारन बेयो जोंनि बालिपारा ओनसोला बेल 33,000 बिगा माने बेल्टआव दङ आरो बिथिं नैबे जोंनिफ्राय थांनानै माबायाव जयसिदिनिया केरनिबारि बेल जोंना ब्लक बे बेल्ट बेबायदि हिसाबै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनि जिथुनिखि संरक्षण जायाखै जिहेतु सरकारा गासिबो सरकारनि मावथिफारिया जिथु माबाफ्रा गासिबो माबाखाय जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौबो गासिबो गुबुन हारिनो लिरनानै होजोबो जोंनि मानसि थायैनि थाखाय बेफोरबायदि सुबिदाखौ सारा निस्सय जिथुनिखि खालामनो नाजादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जिथुनिखि जोंनि सारा बड'लेण्डआव जायथुनिखि नांगौ सम्पदफोरखौ बिथाङा जिथुनिखि मावदों बे मावनाय फारिखौ आं जोबोद थेंक्स होदों खारन प्रशासनिक बिभागाव जुदि जोंनि मानसिफ्रा थानो हायोब्ला होमब्लासो जोङो गोजोर जागोन जोंनि माबाया बर' बिटिआरआ बेखौ थिग नोजोर होनानै बिथाङा मावदों बेनिखायनो आं जोबोद मोजां मोनदों आरो नेक्स्टआव गोख्रै जोंबो बै बिटिआरनि जिथुनिखि जोंबो जिहेतु जोंनि गोसोआवबो दङ बिटिआर लिरनो मोननांगौ जोंनियाबो आरो जों दा खुसि जादों खारन जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद माने आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै प्रमद सारखौ लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिटिआरनि चिफ आरो लोगोसे जोंनि फरायसा आफादनि दानि बर्तमान मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम आङो खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आंनि बे रायजोनि जानानै बुंनाय बिबुंथियाव माबाफोर गोरोन्थिफोर थालांदोंब्ला बेखौ निमाहा बिनानै आं बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। आथिखालाव बिटिआरआव प्रमद बर'आ गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै सामलायगासिनो आरो खामानि मावगासिनो दा बिथांनि खामानि मावनायखौ नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्राय माबोरै नुहुरदों मोजां मावनाय नुहुरदों दा गाज्रि मावनाय नुहुरदों? जोंनि नोजोरावथ' बिराद मोजां खारन जों बेसेबां बर' लिडारफ्रा जिथु हाबा मावदोंमोन बेबायदि रावबो जोंहा प्रमद सार बायदि मावफेराखै खारन प्रमद सारनि जिथुनिखि नोजोर बे गोजोरथि खारन जायनिखि दा जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंनानै जि खामानियाव आवगायलांनो थाखाय थुलुंगा होदों बे जोबोद बाख्नायथाव खिन्थु गुबुन जोंनि माबाया जुदि जोंनि बे जोंहा हाग्रामा महिलारिया जुदि सिगांनिफ्राय जुदि बेबायदि प्रमद सारनि जिथु टेलेन्टेड बेखौ मावनायमोनब्ला जोंनि माबाफ्रा दा बेसेबांबा गोजोर जासिगौमोन बेसेबांबा प्रशासनिक बिभागाव खामानि मावनो प्रशासनिक बिभागाव जुदि जोंनि मानसि थायाब्ला जों बिटिआर मोननानैबाबो जों सोलायनो हानाय नङा बेनिखायनो आं वेलकाम खालामो बिथांनि जिथुनिखि थांखिफ्रा जोबोद मोजां आरो जोंनिफ्राय बिथांखौ बेनिखायनो जों ओनसोलनिफ्राय बे सनितपुरबासिया बिथांखौ बिराद बाख्नायो बिनि थाखायनो निश्चय बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय आरो बिथाङा थांनाय गोलाव सम हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायबोदोंमोन दा बे समावहा माबायदि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदोंमोन बे खामानिखौबो बिथाङा बुंफोरथिना होबाय आरो आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइखौ लानानै आथिखालनि लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावदों बेफोरखौ लानानै गोबां बिथांमोना गोजोननाय फोरमायदों आरो प्रमद बर' बायदि जुदि सिगाङावनो जुदि खामानि मावोबा आथिखालाव हानायनि मोनसे लामा जागौमोन होनना फोरमायदों दा बे समाव जों आरोबाव मिथिनो नाजागोन सनितपुर ओनसोलनि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बेयावहा थुबुर जाफैदों आरो मेलेमजिबि बिथांमोना मा फोरमायो जों मिथिनो नाजागोन बे समावहा आथिखालावहा
BTR गोरोबथानि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहा BTR एकर्ड जादोंमोन NDB फेक्सन आरो आबसुजों लानानै UBPआव लानानै मोनसे गोरोबथा जादों दा बेवहा नोंथांमोना साननैसो सिगांसो 47टा गामि हाबसननायखौ फोरमायबाय एबा हाबसनगोन होनना फोरमायबाय आरो माखासे गामिखौ इयुनाव सोसननाय जागोन होननानै फोरमायखादों दा बे समाव मा फोरमायगोन नोंथाङा जोङो जिहेतुके जोंनि BTR एकर्ड बादियै जोंनि बे बिखेखै जोंनि सनितपुर बिश्वनाथ हालामनि जि ओनसोल बेखौ जों BTRआव सोसनजानायखौ जों हास्थायदोंमोन बिनि गेजेरावनो माखासे गामिया जेनेबा जों दायो मिथिनायाव गहपुर हालामनि आरो जोंनि सनितपुरनिबो माखासे माने मेनसन जादों आरो बेहाय हाबसन जादों बे एग्रिमेन्ट बादियै दायो दासिमबो माने जोंनि माखासे गामिया दाबो मेनसन जायाखै दा जों आसाबादि जों दा इयुनाव हास्थायदों जाहाथे जि जोंहा BTRनि चिफ प्रमद बर' सारा जोंनि जि थालांनाय माखासे जि गामिफोरा BTRआव हाबनो गोनां दङ बेखौ फुलफिल खालामगोन बिनि सायाव जोंहा बिराद फोथायनाय दङ आरो निश्चय बे समाव गासैबो मेलेमजिबि बिथांमोना बुंदों जा हाबबाय बेखिनियावहा गोबां रोजा रोजा बिथांमोना गोजोननाय दङ आरो जाखिनि आद्रा दङ आरो जाखिनि हाबनो गोनांथि दङ एबा जाखिनि सिगाङाव मुं फारिलाइ फैदोंमोन बेफोर गासैखौबो थाबैनो सोसनजानो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो बेबायदिनो जों मिथिलांगोन बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बर'नि सोमावसारनायाव जोहोलावजों लोगोसे जोहोलावजो बिथांमोनाबो गोबां जिउ बावनांगौ जादों गोबां आइजो माहारिफोरा जिनाहारिनि बलिदान जानांगौ जादों थिग बेबायदिनो सनितपुर ओनसोलावबो गोबां आइजोफोरनि मुंख्लं जादोंमोन दा बेबायदिनो आइजोफोराबो आथिखालाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारावहा BTR एकर्ड जादोंमोन NDBनि मोनब्रै फेक्सनजों लोगोसे आबसुजों लोगोसे UBP आरो गोबां आफादफोरा बेयाव मदद होनानै BTR एकर्ड एबा BTR गोजोन गोरोबथाया जादोंमोन थिग बेबायदिनो आइजोफोरनिफ्रायबो जों नोंथांमोननो एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोननो जों फोरमायगासिनो दि आइजोफोरा बे समाव मा फोरमायो दा बे समाव नोंथांमोना सनितपुरनि थागिबि हिसाबै मा फोरमायगोन नोंथाङा जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जा बुंनांगौ जोंनि गिदिर गोलावफ्रा बुंखाबाय दा जोंनि बे जिथुनाखि आद्रा थालांनाय बेफोरखौबो थाबैनो प्रमद बर' सारानो मावफुंगोन होननानै जोङो आसा दङ नोंथाङा नङाब्ला जोंनि बे गोदोसोना थानाय गामिफोरखौ नायग्रा रावबो उजिनाय नंला होननानै जोङो नोंथांनियावनो आसा खालामो बेखौनो बुंनानै होगोन निश्चय बे समाव बिथाङा फोरमायदों बिथाङा सनितपुर ओनसोलनिनो थागिबि बिथाङा फोरमायदों आथिखालनि प्रमद बर' एबा आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां आसा दङ जे फैबाय थानाय समाव थाबैनो जाखिनि ओनसोला हाबाखै बेखौ सोसनगोन होननानै थिग आरोबाव बेबायदिनो जों मिथिनो नाजागोन दा माखासे समावहा जे माखासे BPF एबा हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन माखासे मेल मिथिङाव फोरमायदोंमोन जे 5/9 1 इन्सिबो सानजाथिं आरोबाव BTRआवहा सोसननाय जाया आरो BTRआव एबा हाग्रामानि दैदेननाय BPF सरकारा जुदि फैफिनोब्ला BTR सोदोबानो गोमालांगोन होनना बुंदों बेबायदि बाथ्रायाव नोंथाङा मा फोरमायगोन बेथ' बे साबजायै बहुद राव मानो होनना बुङोब्ला बे रावखौ लानानै जों एसेबो साबजानाय गैया मानो होनना बुङोब्ला 5/9निफ्राय 1 इन्सिबो जोंनि बे माने सनितपुर बिश्वनाथ बा गहपुर हालामसिम सिमाया बाराया होननानै बुंदों बे माने जोंनि थाखाय बहुद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनना बुङोब्ला सासे बर' जानानै जोंनि बर'नि समस्याफोरखौ जुदि बुजियाब्ला सासे बर' जानानै जोंनि जातिनि खोथाफोरखौ सानाबा बोरैहाय जानांगौ जाखो बेयावथ' जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुरालागै हाजार बर' दङ जे बे बर'फोरनि बाथ्राफोरखौ फंसेबो साना बिथाङा जे गावनि राजनितिकनि लाबालाबखौल' सानो जे गावनि राजनितिकनि लाबालाबखौ साननानै बाखि जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामाव रायजो जानाय बर'फोरनि बाथ्राफोरखौनो बावगोमाजोबो बेबायदिथ' मालाबाबो राजनितिक जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जों बेयाव साबजानाय गैया मानो होनना बुङोब्ला राजनितिक खालामोब्ला जौगानायनि खामानि मावनांगोन मानो होनना बुङोब्ला जातिनि खामानि मावनांगोन जे जातिनि खामानि मावबासो जोङो जोंनि जातिनि मानसिफ्रा गोजोननाय मोनगोन बा जोंनि मानसिफ्रा गोजोननाय मोनगोन लोगोसे बेबायदि जुदि एकसिटिया जुदि खामानि मावोबाथ' जों बेयाव माने गोजोननाय मोना जों बहुद दुखु मोनदों आरो बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै जों बेनिखायनो सानदों जे जों माने फैबाय थानाय इलेक्सनावहाय जायखिजाया MP इलेक्सनानो जा बा MLA इलेक्सनानो जा बिथांमोना BPF जानानै फैब्ला निस्सय बिनि फिथाइखौ मोनगोन रायजो राजानिफ्राय जे बिनि बाथ्रा बुंनायफ्रा माबायदि माने जाथावै ना जाथावा बेफोरबायदि माने फिथाइखौ मोनगोन आरो बिथाङा मानो होनना बुङोब्ला माने जोंनि बेहाय फारसेखै बुंनो थाङोब्ला जोंनि बेहाय माने हाग्रामा सारनि बायदिब्लाथ' जोंनि बेहाय माने बर'फ्रानो गैया
जोंनि बे सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामाव माने बर'आनो गैया बिनि बायदिब्ला खिन्थु जोंनि बेयाव बिथाङा फैनानै नायफैथों जोंनि बे हाजार हाजार बर' दं आरो जोंनि बेहाय एनडिएफनि समाव बा बायदिसिना गन्दगलनि समाव बेसेबां मानसिफोरा बेहाय जिउ बावनो नांदो जोंनि आइजोफ्रानो जा बा जोंनि मानसिफ्रानो जा हौवा मानसिफ्रानो जा बुहुत मानसियानो माने जिउ बावनांदो बे जिउ बावनायनि थाखाय जे जों माने बिटिआरआव सोसन जानाया माने एसे मोखाङाव फैनायखायनो जों बुहुत गोजोननाय मोनदो जे बेनिखायनो बेखायनो थालांनाय खामानिखौबो जे सारा जोंनि प्रमद सारा जुदि साक्सेसफुल खालामनो हायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा आरो माने गोसोआव खुसि मोनगोन आरो रायजो राजाफ्रा माने बिथांखौ माने दुले नुग्रे माने बरायनो बा सारनि जानानै माने माबागोन बरायगोन होननानै जों माने आसाबादि आरो बेखौनो धन्यबाद नैबे समाव आं रायजो राजाफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो लुबैयो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै बुंनो थाङोब्ला आकाश पाताल डिफारेन्स मानो होनोब्ला नैबे सनितपुर जेरै लाल बराहि गामियानो एनडिएफबिनि राजधानी बायदि दंमोन दा दिनै बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि नैबे सनितपुर डिस्ट्रिक्ट एबा बालिपरा हालाम एबा रङापारा हालामाव रायजो जानाय बर'फोरा ओरैबायदि मोनसे सान्थियाव दिनै माने बखबास एबा थानो हादों दा बेखौ माने बुंनानै फोजोबनो हाया दिनै बै समाव आर्मि पुलिस दिनै फुङाव फैयोब्ला आरो मोनाबिलियावबो आर्मि फैयो दिनै जों गोसो हिसाबै माने फरायनो हायामोन गिदिंनो हायामोन बेफार बिजनेस बायदिसिना फालांगि खालामनो हायामोन दा बेनिखायनो बिटिआर एकर्डआ जोंनि थाखाय माने बिराद बाख्नायथाव मोनसे एकर्ड गुबुन दिनै बिपिएफ पार्टिया बुंबाय थादों दा हमनानै ला सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम माने हाबनायखौ बिथाङा लुबैया नाथाय आं हाग्रामा महिलारि सारखौ बुङो बिथाङा अनलि गावनि सार्थ एबा गावनि राजनितिक लाबालाबनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ एसे मिसलेट खालामनो नाजानाङा मानो होनोब्ला जोङो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनो धन दौलत नाङा नाथाय जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जोंनि फंबाय बिनानाव जोंनि गथ' गथाय जोंनि बिमा बिफाजों जोङो मोजाङै मोजां सान्थियाव थानो मोननायखौसो जों लुबैयो धन सम्पतिया अरायसम थाबाय थाया बियो थैब्लाबो लांनो हाया नाथाय थांना थासान्दि जों अरायसम गावनि बिदा फंबाय गावनि बिमा बिफाजों थानो मोननायखौ जों लुबैयो दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जों दिनै अरायसम सान्थियाव दं दिनै जों रंजा खुसि गेलेनायनि बेलायावनो जा फरायनायनि बेलायावनो जा दिनै हारिमुनि बेलायावनो जेथिंबो जोंहा दिनै डेभेलप जादों आं बेखौ बिराद मोजां बाख्नायो आरो प्रमद सारखौ आं रोजा रोजा साबायखर बावो फारसेथिं जोंनि बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनिबो गोबां बिहोमा दङ मानो होनोब्ला बिथांनि नाजानाय दिनै प्रमद सारनि नाजानाय बिथांनि नाजानायनि थाखायनो दिनै जों बिराद सान्थियाव थानो मोन्दों दिनै सनितपुरानो जा ढेकियाजुलियानो जा गहपुरानो जा बिश्वनाथ सारियालियानो जा बेनिखायनो इयुनाव जों जेब्ला थालांनाय गामिखिनिया हाबगोन दा दिनै 47 गामिया हाबबाय जों प्रमद बर' सारखौ जों वेलकाम खालामनो थाखाय जों दा साखाफारा जाखाबाय जों बिराद गोजोननाय आरो सारखौ जों वेलकाम खालामगोन इयुनावबो सारनि मोनसे थिंकिं दं सारा मोनसे ओरैबायदि सानो माने गावनि जिथु मानब सम्पद होनना बुङो मानब सम्पदासो मेन मानब सम्पद जुदि गैयाबा जोंनि बर' हारिया मालाबाबो थांना थानो हाया आं गावखौनो मोनसे डेभेलप जानाय माने मा रां रुफा धन दौलत न'खरखौ अनलि लुब्लाल' बे डेभेलप जानाय बुङा दिनै जोंनि बर' लाइमोन जिथु शिक्षित दुखिया गरिब सेंग्रा सिख्ला जोंनि लाइमोनफोरखौ दिल्लीयाव लांनानै जे सुपार 50आव दिनै IAS IPS जेरैबायदि माने मोनसे मानब सम्पद होनना बुङो बे सम्पदखौ सोर खालामदो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बिथाङा खालामदों दिनै बोसोरनै बोसोरथामसो जादों खोमा दिनै बोसोरसेयावनो जुदि 25 एबा 30 जन करि जुदि जोंनि IPS ACS ओंखारोबा होमबा 5 बोसोराव बेसेबां ओंखारगोन दा दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंहा मानगोनां बै समनि 17 बोसोर माने सासन खालामनाय हाग्रामा सारा जुदि बैफोर बाथ्राखौ सानब्लामोन दिनै बिटिआर एबा बिटिसिआव बेबायदि माने टेलेन्टेड IPS ACS डक्टर इन्जिनियार रोजा रोजा ओंखारगौमोन नाथाय बै बाथ्राखौ बिथाङा सानाखैमोन दिनै प्रमद बर' सारा दिनै मानब सम्पदखौ बिथाङा सिगाङाव लानानै जेरैबायदि खामानि मावदों आं बिथांनि खामानि मावनाय बिथांनि जिथु आदब खायदा टेकनिकेलखौ आं बिराद मोजां मोनो आरो बाख्नायो निस्सय बिथाङा फोरमायबाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सुबुं सम्पद जाबायदि सुबुं सम्पदनि थाखाय खामानि मावदों बे खामानिखौ गोबां रोजा रोजा बिथाङा साबायखरदों आरो लास्टजों आरो जोबथा जों बे सनितपुर जिल्लानि थागिबि बिथांनिसिम जों सोंगोन जा बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माने बिटिआर गोरोबथा थामहिनबा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायखौ गोजोन गोरोबथा नङा बे असान्थिसो बांसिन जादों होननानै माखासे बिपिएफनि एबा हाग्रामा
आगुनि बारग' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मेल मिथिङाव बुङोदि बिटिआरआव असान्तिसो बांसिन जाबाय होननानै बेखौ लानानै जों सनितपुरनि थागिबि बिथांमोना माबोरै नुहुरो आथिखालाव एबा बिटिआर गोरोबथानि उनाव माबोरै थारैनो असान्ति जादों नामा बिथांमोननि ओनसोलाव जों बेखौ मिथिनो नाजागोन आरो थांनाय गोलाव समाव माबायदि सान्ति ना असान्तिमोन ना बिटिआरनि उनावसो बिटिआर गोरोबथानि उनावसो असान्ति जादों जों बेखौ मिथिनो नाजागोन। दा बे समाव थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दि बिटिआर गोरोबथायावहा माने असान्तिसो बांसिन जादों होननानै थारैनो बे सैथो बाथ्रा नामा? सिगांथ' सान्ति दङमोन नामा बिदिबा? सिगांथ' बांद्रायसो सान्ति गैयामोन। सिगांथ' कत' मानसि जोंनि जोहोलावजोफोरखौ गावथारदों बुथारदों बेथ' बहुत असान्तिसोमोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' आइजोआनो जा बा जोंफोरनो जा अबेबा माने लामा सामा हान्थिनो हायामोन मानो हायामोन। दाथ' बहुत सान्ति। दा बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय ओरैबायदि सान्ति माने नों जेराव थांबाबो माने खुनु सिन्ता खालामनो गोनां बाथ्रा गैया। दा गोदोथ' बेबायदि ओंखारनो हानाय माने पजिसन गैयामोन। अबेबा गथ' गथायफ्रा फरायनो थाहैयोबा मोजां जुदि टाउन सहराव जुदि थांनानै फरायनो थाहैयोबा बेखौबो जुदि मोजां एसे टेलेन्ट बायदिसिना नुयोमोनबा गुबुन हारिफ्रा बेखौबो माने इनडेप खजायोमोन बा बेफोरबायदि खजायनानै माने षड़यन्त्र खालामनानै षड़यन्त्रनि बुलि खालामना होयोमोन। जे बेफोरबायदिनो माने बुहुत मानसिफ्रा जोंनि जिउ गारनांदो माबानो नांदो अनाय उनियागैनो बुथारजानो नांदो। दाथ' जों नुदो माने बुहुत माने सान्ति माने जोंनि बेहाय। मानो होनना बुङोब्ला जिहेतु 17 बोसोर बिपिएफ बा सरकार सालायदोंमोन जोंहा बेयाव इसेबो गोजोननाय गैयामोन। दा जिहेतु इउपिपिएल सरकारा जिहेतु 2 बोसोर खावसे जे 2.5 बोसोर जादो 2.5 बोसोरावनो जेखिनि सान्ति फैदो आरो फैबावगोन आरो माने जिहेतु 5 बोसोरानो क्लियार जायाखै जे आरो फैबावगोन। बेनिखायनो जों माने आसाबादि जे जों जाखिनि माने 2.5 बोसोराव जा सान्ति मोनदो आरोहाय फैबाय थानाय बोसोराव जों आरो सान्ति मोनबावगोन। धन्यबाद। नंगौ बे समाव जों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननो जों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम जोंनि बिटिआरआव हाबसनगोनखौ लानानै जों दिन्थिलांबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बिटिआरआव हाबसननाय मोनफ्रोमबो ओनसोलावहा थांनानै जों ओनसोलनि रायजो राजाफोरनि मतामतखौ लागोन एबा साननाय हनायखौ फोरमायगोन। बे गोजोननाय दंना गैया बिथांमोना जे बिटिआरआव थानो गोसो दंना गैया एबा बिटिआरआव हाबनायखौ बिथांमोना बेसेबां गोजोननाय दङ आरो माबेयाव गोजोननाय गैया आरो मा खावलायो रायजो सरकारनि एबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि सायाव बेसेबां गोजोननाय दं बेसेबां मा फोरमायो जों बेखौ नोंथांमोननि गेजेरजों दिन्थिलांबाय थागोन।